थ' लोगोफोर दिनै मोनसे बिराद इम्पर्टेन्ट भिडिअ बानायनो थांगासिनो आङो थ' नोंथांमोना जोबजासिम नायदो ओमफ्राय बे बिराद इम्पर्टेन्ट दै थ' नोंथांमोननि हेल्प नांगौ आरोना लोगोफोर थ' नोंथांमोननि सायावसो थ' आङो मोनसे खोथा खिथानो थांगासिनो दायो थ' जोंहानिनो माने सोमोन्दोआथ' बेवाइ जायोना ना बेयो मा नाम बेनो नामा फावगि मा लिरो फावगि बसुमतारी आरोना नामा ओमफ्राय बेयो जेनेबा आंनि जिथु बियावसो दंना लोगोफोर आंनि बिसिनि बिफानि आरोना बिब'नि फिसाजोमोन बियो बेयो हाबा जादोंमोन माबायाव 2 नं मा होनोमोन बिसिनि गामिया 2 नं धोरोमपुराव हाबा जादोंमोन आरोना लोगोफोर बेयो बेवाइ जायो सोमोन्दोआव हाबा जानानै गथ'बो दंखायो बेहा सातथाम गथ' फिसालायानो सानै नामा फिसाला सानै ओमफ्राय आरो फिसाजो सासे दङ आरोना लोगोफोर सातथाम गथ' दंखायो ओमफ्राय बेयो मा जाहैदों दायो सोरबा 6 नं थुलुंगाफुरिनि नामा मा नाम मानसिनि नामा बे हौवानि नामा मा नाम हौवानि नामखौथ' मिथिया खिन्थु मानसिया बियो 6 नं थुलुंगाफुरिनि होननाय मिथिदों आरोना थ' लोगोफोर फट'खौ नायनो हागोन थारमाने नै फट'खौ नायदो स्क्रिनाव होना होदां फट'आ बेनो ओमफ्राय जाय हिनजाव जेनेबा बेवहाय बे हाबा जाखांखानाया दा खारदों जेनेबा बे मानसिजों बे फट'आ बेनो आरोना ओमफ्राय बेखौ बेयो आंजों सिगाङो जितु आंनि आथिमंगल सिफायनो थांदोंमोन बेयावबो आंजों जयै फट' लानाय दङ भिडिअ लानायबो दङ नोंथांमोना नायनो हागोन नै बेनो बे सासेयानो आरोना फट'आ स्क्रिनाव देखायदों आङो बेयो दायो मा जादों बै 6 नं थुलुंगाफुरिनि सोरबा बे हौवाजों माने अबेबा माने दोनखारलांबाय आरोना खिन्थु गावनाथ' गथ' दंखायो अलरेडि साथाम आरो हौवा दंखायो हौवाया बाहेरायाव खामानि मावहैयो नालाय खामानि मावनानै न'नि जानाय लोंनाय बायदिसिना खरसाफोरखौ बे बाहेरनिफ्राय हरबाय थायो ओमफ्राय जाखिनि नांगौ जेनेबा हाजासे न'खर सालायनायाव जिखिनि नांगौ बेखौथ' बे गाव बाहेरायाव थानानै खामायनानै हरबाय थायो आरोना खिन्थु खायसे मानसिफ्रा मा बुंगोन दा बुजि मोना नालाय बेफोरखौ खायसेनि गोसोआ ओरैबायदि थायो माने संसार जानायनि फारसे खुनु माने बेहा इसिबां गोसोआनो गैयै बायदि आरोना बेनि गोसोआ मायाव थायो जाय माने गोदान हौवाफोरजों बायदिसिना माने इन्जयमेन्टआव थायो आरोना खायसेनि गोसोफोरा बेबायदि सिटुवेसन जायो बेखौ ओरैबायदि जादों जेनेबा मानसियाथ' बैसो जाया नङा बैसो जाबायानो नों साननानै नायदो साथाम गथ'नि बिमा हिसाबै माबायदि जाथावना बैसो जाबाय लोगोफोर दाबायदि समाव आरो बे गुबुन हौवाजों खारदों होनबाथाय माने माबायदि खोनायो नोंथांमोना मिथिखायोना लोगोफोर जायखियानो जायाथों मानो दा थेवबाबो जेनेबा जाय बेनि माने हौवा जायखौ साल्थि जायो नालाय आङो साल्थिया दा नायगिरनाय थिनदों जेनेबा भिडिअफोर बानाय बा सोरबाफोर लोगो मोनबाय बायोबा मा होनो बिदिनो हमना दोनथोंसै बा कन्टेक्ट खालामहरथोंसै खिथाहरथोंसै मानसिखौल' नागिरनानै लायफिननो हानाय बायदि आरोना लोगोफोर बेबायदि दायो नोंथांमोननि सापर्ट नांगौ हेल्प नांगौ लोगोफोर जाखिनि नायदों बे भिडिअखौ नोंथांमोनहा प्लिज शेयार खालामलाय आरो नुबाय बायोबा अबावबा माने कन्टेक्ट खालामहरदो आरोना आं नाम्बारखौ स्क्रिनावबो होदों ओमफ्राय आरो डिसक्रिपसनावबो होना दोनदों बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरदो ओमफ्राय बे नाम्बारा हौवानिनो आरोना गावनि हौवानिनो साल्थिनि खारनाय हौवायाथ' दस्रा जाहैबाय गावनि मेन हासबेन्ड बेयो दा नागिरगासिनो नालाय बेनि नाम्बारखौनो आं होदों बेखौ डाइरेक्ट कन्टेक्ट खालामहरदो आरोना साल्थि जायो आंनिनो ओमफ्राय जेनेबा बै बेवाइ जाहैबाय बेवाइया खारदों नालाय दायो बेबायदि आरोना एसे सिटुवेसना गाज्रि जानानै दङ बर्थमानावथ' खारबाय नालाय गुबुन दस्रा हौवाजों बेनि थाखाय आरोना लोगोफोर बेनि थाखाय नोंथांमोननि बिराद हेल्प नांगौ दायो नोंथांमोननि सापर्ट नांगौ जायफोरा बाहेरायाव खामानि मावनो थांदों नायदों नुदों नोंथांमोना नोंथांमोना कन्टेक्ट खालामहरनानै खिथाहरनो हागोन बे साल्थियाबो बाहेरायावनो दंखायो नालाय होमबाना बे थाबनो थांस'नानै मानसि लाबोफिननो हानाय बायदि आरोना नोंथांमोना नुयोबा कन्टेक्ट खालामहरदो दे बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामहर मानसिनि पिक्सारखौ मोजां नायनानै लादो आरो ओमफ्राय हौवायाथ' एसे दा जायजों थांनो एसे बोराय बायदि नुखादों फट'आव नोंथांमोनहाबो नुदोंना लोगोफोरथ' सिनायबायनो हानाय बोरैबाफोर कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय दे नै बेनिनो माने माबा जायो आरोना बेनि बिब' जायो बेनि बिफानि बिब'नि फिसाजो आरोना बियो दा गुबुन दस्रा हौवाजों खारदों नालाय गाव हौवा थासेयावबो बेनो आरोना खोथाया लोगोफोर
जियानो जा कन्टेक्ट खालामहरदो नोंथांमोनहा मायावबाफोर लोगो मोनोब्ला अननानै प्लिज दे लोगोफोर थ' बेनोसै दिनैनि भिडिअ आं बेखौनो नोंथांमोननिसिम माने रिकुवेस्ट खालाम जाहाथे हेल्प खालामो एसे दे थ' बाय बाय लोगोफोर बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दे बाय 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 बाय